हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननो मोनसे खौरां फोसावनो नागिरदों बे जाहैबाय नुनो मोननाय जादों बिटिआरनि सिङाव थानाय जायफोर आसामनि टेट पास जानाय बिजाथिफोर बिथांमोना दिनै फिन खेबसेबाव बिटिआर सरकारनि हेंथायै एबा बिटिआर सरकारनाव भेकेन्ट पस्ट रिलिज खालामना होनांगौनि दाबिजों मोनसे आरोबाव फिन धर्ना हाबाफारि लादों क'क्राझार सहरनि सिङाव थानाय डिसि अफिसनि लांगोनानि चिलड्रेन पार्कनि मोखाङाव आरो बिथांमोना दाबि खालामदों जे थाबैनो जाहाथे बिटिआरनि सिङाव थानाय गासैबो एलपि आरो इउपि एबा प्राइमारि लेभेलनि सिङाव थानाय जेसेबांनाखि भेकेन्ट पस्ट दङ बेखौ टेट पास जानाय बिजाथिफोरनि थाखाय रिलिज खालामनानै होनांगौ मानो होनबा आसामाव बेबायदि गासैबो सरकारि स्कुलाव थानाय भेकेन्ट पस्टफोरखौ रिलिज खालामजोब्बाय आरो बेजों लोगोसे 6 शिडिउलनि सिङाव थानाय कार्बि आंलं अट'नमास काउन्सिल बिथांमोनाबो सोबाय बिथांमोनाबो रिलिज खालामनानै अलरेडि बिथांमोना एपइन्टमेन्ट होखांबाय नाथाय बिटिआरनि सिङाव थानाय गोबां फरायसालिफोराव गोबां खालि पस्ट थासेयावबो बिटिआरनि दानि सरकारा दासिमबो रिलिज खालामनायखौ नुनो मोननाय जायाखै भेकेन्ट पस्टनि सायाव नाथाय फारसेथिंजाय नुनो मोननाय जागोन जोङो गासैबो गामि बेरायनानै नायोबा नोंथांमोनहाबो नुनो मोननाय जागोन गोबांथार बिटिआरनि सिङाव थानाय एलपि एबा इउपि मोननैबो बिथिङाव गोबांथार सिंगेल टिचारजों सोलिनाय स्कुल दं गोबांथार जिर' टिचारजों सोलिनाय स्कुल दङ दा बेबायदि अबस्था थासेयावबो नाथाय सरकारा दासिमबो दिखांनो हायाखै नोंथांमोनहाबो बेखौ मिथिदों जानांगौ दा बेबायदि जायोब्ला जोंनि एडुकेसना एबा जोंनि सरकारि फरायसालिनि थासारिया माबायदि जालांगोन बेखौ नोंथांमोनहाबो आन्दाज खालामहरनो हादों जानांगौ जोंनि गोबाङानो नाथाय सानो जे टिचार थाबसेयावबो माने गावबागाव जोंनि प्राइभेट फरायसालि एबा गुबुन गावनि फरायसालिनि बिजोङाव सोयैनि थाखायनो फरायसालिया थैलांदों नाथाय फोरोंगिरि गैयाबा फोरोंगिरि गैयि स्कुलखौ मा आसा खालामनानै सोर गार्जेना सोनो दा बे मोनसे गिदिर सोंथि दा बेखौनो लानानै बिथांमोनहा दिनै गोख्रों सोमावसारदों खेबसे नङा खेबनै नङा दिनैजों खेबब्रै खेबबा जालांबाय बिथांमोना आरो बिनि अनगायैबो उनावहायबो जुदि बेखिनि समावबो जुदि सरकारा गोसो होआबा आरोबाव बेनिफ्राय बांसिन देरसिन आरो गोख्रोंसिन राहा लानो थाखाय बिथांमोनहाबो थियारि जागासिनो दङ दा मा बुंनानै सोमावसारदों नोंथांमोना खोनासंना लानो हागोन हाइकर्ट केस खालामदोंमोन बे 427 पस्टनि थाखाय खालामदोंमोन बे 427 पस्टआ जाबाय जाय बिटिसिआव 6 मान्थस कन्ट्रेक्चुएल टिचार दं बिनि थाखायसोमोन बे पस्टआ मेनलि दा सिटेट केन्डिडेटखौ एप्लाइ खालामनो होयैनि थाखाय बिसोर केस खालामदोंमोन सिटेट केन्डिडेटआ खिन्थु आसामाव सिटेट केन्डिडेटखौ लाखायाखै दा बिटिआरआव मा हिसाबै सिटेट केन्डिडेटखौ लानो बेथ' खुनु सिस्टेमेटिकलि जाया बे सिटेट केन्डिडेटखौ लानांगौ बुंनानै ओंखायनो जों दिनै आसाम टेट जानाय केन्डिडेटफ्रा मानि थाखाय डिप्राइभ जानांगौ बे सिटेट केन्डिडेटनि थाखाय जोंना दाबिया बेसो जों सरकारखौ बेखौनो बुंनो सानो दे 427 जे पस्ट दं बिनि बादै जेसेबां पस्ट दं बाखि पस्टखौ मिनिमाम मोर देन 2000 प्लास पस्ट दं 3000 बिदि दा बेफोर पस्टखौथ' गभर्नमेन्टआ रिलिज खालामनो हायो बे केस जानाय पस्टखौ बन्द खालामनानै दा जों सरकारखौ बेखौसो खावलायनो सानो जों दा 2021आव 5956 दं टेट क्वालिफाइड जानाय प्लास 2019 निबो टेट क्वालिफाइड जानाय दं बहुत बिदिनो मोर देन 2000 সচিবালয় সন্মুখত আমি এখন ধৰ্ণা কাৰ্যসূচী লৈছোঁ আমি আশা কৰিছোঁ চৰকাৰৰ ওচৰত যে আমাৰ যিমান কোৱালিফাইড কেণ্ডিডেট আছে আমি তাতে ধৰ্ণা কাৰ্যসূচীৰ জৰিয়তে আমি আশা কৰিছিলোঁ যে আমাক চৰকাৰে বা আসাম চৰকাৰে আমাক কিবা এটা ন্যায় দিব আমাৰ এই ধৰ্ণা কাৰ্যসূচী দিয়া সত্ত্বেও আজিলৈকে এডভাৰটাইজমেণ্ট ওলাই দিয়া নাই আৰু এই এডভাৰটাইজমেণ্ট ওলাই নিদিয়াৰ কাৰণে আমি আকৌ আজি 30 তাৰিখত আমি এই চিলড্ৰেন পাৰ্কত আমি ধৰ্ণা কাৰ্যসূচী ল'বলৈ বাধ্য হৈছোঁ আমি এটা বস্তু চৰকাৰক আমি শুনা দিম কিন্তু এটা বস্তু আমি আজি সাংবাদিক আজি আপোনাৰ লগত জড়িত মই ক'ব বিচাৰিছোঁ তো আজি আমাৰ ছাৰ নিজে এজন সংগ্ৰামী নেতা আছিল সি নিজে সংগ্ৰামী নেতা থকা সত্ত্বেও আজি আমি ইমান আন্দোলন কৰিছোঁ আমাক সি মানে আজিলৈকে আমাক কোনো ধৰণৰ ৰেছপন্স দিয়া নাই তো আজি সমগ্ৰ সদায় এটা কথা কৈ থাকে যে আমাৰ বিটিআৰত অসমত আমি গুণগত শিক্ষা দি আছোঁ আমাৰ এল পি স্কুলত গুণগত শিক্ষা দিয়া আজি চাওক প্ৰতিখন এল পি স্কুলত চাওক কিমান শিক্ষক আছে এজন শিক্ষক 7জন 70জন ছাত্ৰ ছাত্ৰী আৰু প্ৰধান শিক্ষকজনে মিড ডে মিলৰ কাৰণে সি 2 ঘণ্টা 3 ঘণ্টা বজাৰ করতে যায় আৰু গভৰ্ণমেণ্ট স্কুলবিলাকত যিসকল তেনেকুৱা ধৰণৰ শিক্ষা ব্যৱস্থা তো এনে ধৰণৰ শিক্ষা ব্যৱস্থা হ'লে কেনে ধৰণৰ গুণগত শিক্ষা প্ৰদান কৰিব আমাৰ বিটিআৰ চৰকাৰে তো সেই বিটিআৰ চৰকাৰক আমাৰ এই ধৰ্ণা কাৰ্যসূচীৰ জৰিয়তে সকীয়াই দিব বিচাৰিছোঁ যাতে যদি বিটিআৰত কটা অসমত শিক্ষা ব্যৱস্থা গুণগত মান উন্নত কৰিব পাৰে সেই
উন্নত কৰাৰ কাৰণে সোনকালে যদি উন্নত কৰিব পাৰে তাৰ কাৰণে আমাৰ যিমান বিটিআৰ টেট কোৱালিফাইড কেণ্ডিডেট সকলোকে যাতে নিযুক্তি প্ৰদান কৰি আমাৰ LP আৰু ME স্কুলত ভেকেন্ট পোষ্টবিলাক মুকলি কৰি দিয়ে যাতে এপইণ্টমেণ্ট দি শিক্ষা বিভাগ মানে গুৰুত্বপূৰ্ণ মানে যাতে আমাৰ কম কম ল'ৰা ছোৱালীসকলে যাতে শিক্ষাৰ পোহৰ পায় তাৰ কাৰণে মই আজি এই ধৰণে আহ্বান জনাইছোঁ চৰকাৰক। আৰু লগতে আৰু এটা কথা ক'ব বিচাৰিছোঁ, তো যি নহওক আমি এই আজি ধৰ্ণা কাৰ্যৰ পিছত যদি আমাৰ চৰকাৰে কোনো ধৰণৰ আমাক সঁহাৰি নিদিয়ে আমি ইয়াৰ পিছত গণতান্ত্ৰিকভাৱে আমি নেক্সট আকৌ কাৰ্যসূচী লৈয়ে থাকিম যিমান দিনলৈকে আমাৰ চৰকাৰে আমাক নামাতিব বা আমাৰ লগত আলোচনা কৰিব আৰু বিটিআৰত ভেকেন্সি পোষ্টবিলাক মুকলি কৰি নিদিব সিমান দিনলৈকে আমি আন্দোলন চলাই থাকিম।